इउपिपिएल हानजानिफ्राय रंजालि बैसागु बेवहाय फालिनाय जादों। बेवहाय आं बाहागो लानो बेवहाय फैदों जोंनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो थासारिया खोब मोजां। रंजालि बैसागु रंजानो थाखाय बयबो बेवहाय ज' जाफैदों, रायजो राजाफ्रा ज' जाफैदों। आङो गिबियाव रंजालि बैसागुनि मुङै सनितपुर ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ आं हरबाय आरो मिजिंथिदों बे रंजानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव आरोबाव संसार जानायाव जोंनि गेजेराव आरो जों गावजों गाव सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो इसोरा जोंखौ बयनोबो अननाय हरथों, जोंनि संसारा मोजाङै जों जाहाथे जालांनो हायो बेनि थाखाय इसोरा जों जाहाथे अनहरो, बेनि थाखाय आङो बयनिबो जानानै इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबो आरो खोब मोजां जादों बे फालिनाया। बयबो बाहागो लादों आरो बैसागु रंजानायनि जि महर बेवहाय आं नुनो मोनदों। जिहेतु बिसायख'थिनि रिजाल्टआ मोनसिगोन दा नोंथांनि दोलोनिफ्राय नोंथाङा साबेसे थारैनो नंगौ, थारैनो रंजानाय जामारगोन ना इउपिपिएल हान्जानि? निस्सय बेहाय रोखा इउपिपिएल हान्जाया बैसागुआथ' रंजाबायानो जों आगोलावबो बुंदोंमोन मा बिसायख'थिनि उनाव बैसागु फैबाय, बैसागुखौ जों रंजाबाय जोङो। 4 तारिखआव मोनसे आरो गोदान मोनसे खौरां फैबावगोन, बेबो रंजानायनि खौराङानो जागोन। गतिके जोङो 4 तारिखनि उनावहाय आरो जों रंजाबावगोन, गतिके डाबल बैसागु जागोन। दा जोङो नैबे बिसायख'थिनि जि रिजाल्ट बे इउपिपिएलनि थाखाय खोब मोजाङानो जागोन। जोंना गासै 18 जन बेक्तिखौ जोङो जोंनि हान्जानिफ्राय बिजाथि महरै दैखांदोंमोन। बेनि गेजेराव जों बरसला समस्तियाबो मोनसे आरो जों मिजिंथिदों बरसला समस्तियाव जों देरहागोन आरो जोङो स्पष्ट एबारहाय जे जोङो 10थानिफ्राय 12था बिजाथिखौ जों देरहाहोनो हागोन। खारन जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै जों खामानिखौ मावदों, रायजो राजानि बाथ्राफोरखौ जों मिथियो, रायजो राजाफ्रा जोंखौ अननायखौ जों मिथिदों। बे बाथ्राखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो जे 10थानिफ्राय 12था जों देरहासार जागोन। माखासे खौरां बिजोंफोर नुनो मोनो जे एगजेक्टमेन्ट हिसाबै नोंथांमोननि दोलोखौ सानैल' मानसि बिजाथि देरहागोन। बिसोरबोथ' रायजो राजा नङा, गोबां एजेन्सिफ्रा गोबां गावसिनि बाथ्राखौ बुङो, बिसोरथ' रायजो राजा नङाना, भट होग्राफोर रायजो राजासो। आरो जों पार्टि हिसाबै जोंनि वार्कारफोर, बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि गासिबो रायजोजों थानानै जों खामानिखौ मावो। गतिके बबे गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ अनदों अनाखै बेखौ जों मोजाङै मिथिगौ। बिथांमोनाथ' मोनसे अंकजोंसो एसेस खालामो, बेखायनो जोङो डाइरेक्ट रायजो राजाफोरजों थानाय जिथु खामानिखौ मावदों, गतिके जोङो रायजो राजानि बाथ्राखौ जों मोजाङै मिथिगौ आरो बेखौनो जोङो सोमोन्दो लाखिनानै बाथ्राखौ जों बुंदों रोखायै जे रायजो राजाखौ लानानै जिहेतु जोङो भटखौ गेलेदों, रायजो राजाफ्रासो भटखौ होदों। गतिके बे बाथ्राखौ लानानै जों बुंबाय थादोंमोन इउपिपिएलखौ अनदों रायजो राजाफ्रा आरो अननायनि बेवहाय खारन दङ गोबाङानो। खारन जोङो नुदों बेवहाय आसामाव दिसपुराव इउपिपिएलखौ दोरखार जादों, बड'लेण्ड ओनसोलाव आरो इउपिपिएलखौ दोरखार जादों। बे बाथ्राखौ बयबो बुंसोदों आरो जोङो नुबाय मा भट होनायावबो बयबो बाहागो लादों मोजाङैनो। बे बाथ्राखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो इउपिपिएलआ एबार मोजाङैनो जों देरहासार जागोन। आंथ' साना जे बेवहाय सोरबा सासे मोनसे राजनिति हान्जाया हारसिङै सरकार दानो हागोन, ना कंग्रेसआनो दानो हागोन ना बिजेपिआनो दानो हागोन। खुनु पार्टिया हारसिं रावबो सरकार दानो हानाय नङा। ओंखायनो जों बुंबाय थादों मा जोंनि इउपिपिएल हान्जाया खुनु पार्टिजों गैया, जों हारसिङैनो दं। बेवहाय 10 जननिफ्राय 12 जन जोंनि एमएलए लानानै सोर सरकार दागोन जों बेखौसो जोङो नोजोर होनानै जोंनि थांखि बायदियै, रायजो राजानि थांखि बायदियै जोङो सरकार दानायाव जोङो सिन्थाखौ खालामगोन। राज्यसभानि बिजाथि हिसाबै जे सनितपुर आरो बिस्तारनि माखासे जेंनाफोर दङ, जिथु बिटिआर एग्रिमेन्ट, दा बेफोर बिटिआर एग्रिमेन्ट दफाफोरा दासिमबो आबुङै मावफुंजानायखौ नुवाखै। निस्सय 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 राज्यसभानि सासे एमपि जानानै नोंथाङा मा फोरमायनो सानो? बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि आरो गहपुरनि माखासे एरियाफ्रा अलरेडि हाबबाय, गामिफ्रा हाबबाय, बे एकर्डआव दंखायोमोन आरो एकर्ड मथे गोबां खामानि मावबावनांगौ दं जोंहा, माखासे गामिनि हाबबावनांगौ दङ। बे प्रसेस बाय प्रसेस जागासिनो दङ। थांनाय बिसायख'थिनि सिगां गोबां खामानिखौ जों मावदों, माखासे थालांबाय, बेखौ जों मानियो। बिनि थाखाय जों खामानि मावबावनांगौ दङ। दा जों इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय 3 एमपिआ जितु जों दिल्लीयाव थांबाय, जों 3बो लोगो जानानै जोंनि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों, मावलांबाय थागोन। दा बे जोंनि थांखिखा आरो जोंहा फोथायनाय दङ जे जोंनि एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरखौ जोङो मोनबाय बेखौ गोख्रै मावफुंनायाव जोङो देरहासार जागोन। आसाम सरकार, भारत सरकारा बेखौ मदद होनांगोन, खारन एकर्ड खालामनायाव आसाम सरकाराबो बाहागो लादों आरो भारत सरकाराबो बाहागो लादों। गतिके माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव आं सानो एबार आसाम गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगो, जायखि फैया, गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो बिथांमोनजों सावरायनानै, भारत सरकाराथ' दंखायोआनो, गतिके जों 3 एमपिआ लोगो जानानै जों खामानिखौ मावगोन
आरो सनितपुर जिल्लानि जिहेतु सोसननाय बा दानख'नाया सनितपुर जिल्लायावनो बांसिन दङ गतिके बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मावफुंसारनो हागोन होनना आं फोथायनाय